আছে ভোট ভাগ করতে নো কম্প্রোমাইজ কইয়া কইয়া বইল শেষে বিজেপির खुलुमगा जत तिप्रसा आन भिडिअ नायथनाय रकनो खिन्थु आंनि थामनेल लुखना जे बुबाग्रानो जे मियाफ्रनि सालो जे आसामो अट टेकिं सेरेमनी जे आसामनि चिफ मिनिस्टारनि अट टेकिं सेरेमनी मियाफ्रं मानि आरो जागा बुबाग्रा थांमानो गोबांमा एलिगेशन गोबांमा बरक खुक सित्रा कक थाइखाना थगिया अमायके बेंगाय दं जरा अमा बेंगायनाय रकनो आं सावि दं हायसि निराव ओ आसाम हास्तेबो चिनि बुबाग्रा चिनि महाराष्ट्र थांमानो तमानि बागै चाजाय आंखान तमांखाबा बहारा थांमानि बसियानि कुइसन आइसि आसामनि चिफ मिनिस्टार हेमंत बिश्व शर्मा बाय बुबाग्रा गाहामनो रिलेशनशिप दं आइसि बीजेपी नि चिफ मिनिस्टार आसामनि आरोबो बनि अट टेकिं सेरेमनी बुबाग्रानि इनभाइटेशन दं एन्ड बुबाग्रा थांखा तै बुबाग्रा शुद्ध हेमंत बिश्व शर्मा बाय सिनिं लाया तमां लाया तै जिनि भारतनि जिनि इन्डियानि ताबो जतनसे कतर पलिटिकल पार्टी थंकरं बा इन्डियानो नायकलनाय बा भारतनो नायकलनाय भारतनो तुइदुलै तंनाय निनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी निनि होम मिनिस्टार अमित शाह बहायरक गोबां माबायनो ब सिनिं जागो तै प्लास बनो रेसपेक्ट बरबै मा तंगासि इनके सेंट्रल गवर्नमेंट नि थ्रु तै फानो बनो रिंजा खाना जे आसामो चिफ मिनिस्टार नि अट टेकिं सेरेमनी वो हेमंत बिश्व शर्मा बफानो आलादा बाबे जे एक्सट्रा खाइफानो बुबाग्रानो रिंखाना एन्ड बुबाग्रा आसाम ओ थांखा ओ आसाम थांमानदे तमा चायांखा तमाने ऐसे कोक्ति सालायगा तमाने ऐसे वीडियो वायरल करेगा बा हैं खाजी को नंगिया फिया निरो जेता सालायमानी लाइक नि बीजेपी नि नेतारो वीडियो एडिटिंग खाइबिसि हायनो तमा के खुनुजा रखे हाय रखे खाइजा रनो हायनो खाइ पुनुगा हाइसि रेसपेक्ट बो काइसेसि रेसपेक्ट होयतो बचिन बुबाग्रा महाराज बराजां तैते फानो बो ताबो जे निनि इंडिया वो भारतो जे राजतंत्र करि फानो गणतंत्र फानो हजाखाना गणतंत्र फानो ताबो चलै तंखाना फिया गणतंत्र उनका प्राइम मिनिस्टर के प्राइम मिनिस्टर तो बो रेसपेक्ट मारो ना ना के बो रेसपेक्ट रमानो तो मा चाजा यांका बास इवन सिंगल सीपीआईएम नि जे कोनो जगह चीफ मिनिस्टर बा और त्रिपुरा नि आगेनि कसाम सीएम मानिक सरकार बो फानो ताबो बनो रेसपेक्ट मारो ना हाइसि के ओ रेसपेक्ट रमानो तो मा चायांका बा और वीडियो एडिटिंग खालायते सि हाय फुनु लायते सि अरे आसे माइंड खराब आसे ने माइंड चाया आसे ने मुसुखि हाइमान बक्र ब्रेन करे नराव हाइनेता बाहायकिं सिनायबा जरा आं उ अमहायके बुबाग्रानो सावै तंनाय रक गोबां माने ससियेल मीडिया पोस्ट खालाय तंनाय रक वीडियो वो सनामै कक साइ तंनाय रक बरन बागैसि सावायसि नराव ने आसे के डाटी माइंडेड नराव ने आसे के मुसुखि ब्रेन हाइसि इवन बरनो बाहायके रेसपेक्ट रनो इवन बरनो रेसपेक्ट रमानो बुजन तो चाया सावन के बा निन बक्र तो ब्रेन खिया दिबा हा मुसुखिया दे मुसुखिया छि जरा अमहायके सावै तंनाय रक सीपीएम नि नेता आंथों बीजेपी नि नेता आंथों छि मुसुखि ब्रेन हाइसि बनि पर्सनल बाबे बयसे महाराज के सिनिं जागो राजा हिन सिनिं जागो बनो रिंजाखा आरो थांमाने पुजन तो से चाजाक लाया तमान खाबा मत्र दे गुस्ती नेता आंगैने बरो दे हैं संगठन चालक माने थैया से चालक माय आइसि बुमुं खुइ सानाय जेसेबा सेबारो सालि आइसि जदि सि उ वीडियो वो कमेंट खाइजागे बुमुं सारि सेबारो बतमारो बहाय सब बमहाय फरना बहाय रक सिंला हांके आं साइखना नायसि नेक्स्ट वीडियो साइखना नायसि तंग वाइसि सीपीआईएम नि बीजेपी नि बरो कयेकजन 6-7 जना दं सीपीएम नि 2-3 जना बीजेपी नि 4-5 जना दं हाइसि तंग वाइसि लिस्ट सेबारो कमहायके ककसा आनथानि दं हाइसि खोनादि जरा अमहायके कक सानाय रक आसामो बीजेपी पार्टी नि अट टेकिं सेरेमनी आसामनि चिफ मिनिस्टार नि बागै आरो जागा थांगो बुबाग्रा आरो जागा थांगो महाराज नि बहायके कक सावै निनि एलिगेशन बा निनि सोशल मीडिया वो पोस्ट खालायबै कक साइतनाय रक नरक खोनादि जत बरकनो कायसा इनभाइटेशन रजाक आंके आ इनभाइटेशन रजाक माने जागाबो सियर थांनायनि आइसि मा थांनायसि कारण ओ ताबक पोस्ट खालायबै दंनाय सोशल मीडिया वो फेसबुक होंदि इंस्टाग्राम होंदि यूट्यूब होंदि गोबां मा जागाबो पोस्ट खालायबै हाय महाराज के थांगा हाय सो हि चाया के सुइबि दंनाय रक निरक न तो तै अमहाय जागा रगो जे कतर कलर आसमान जागा तो निरक तो रिंजालिया नों सिनाय कारण निरकनि ब्रेन सि मुसुखि ब्रेन हायसि हानि बागैनो खोनादि खामके अमहाय इनभाइटेशन रजाक मान जागाबो जत बरक मा थांगायसि कारण वीआईपी बुझिका वीवीआईपी वेरी इम्पोर्टेंट पर्सन बुझिका आं सुजा कक सावै दंहायसि जरा पोस्ट खालाय दंनाय रक जरा कक सिया कक सित्रा
खुक सित्रा खाइबाय तमानि बागै महाराष्ट्र आरो थां तमानि बागै बुबाग्रा आरो थां तमानि बागै प्रदुत आरो थां ओमहाय क्वेश्चन खालायनो रक नरक सिसिया kwaisi and nironi live invitation to maya nangkana ओमहाय रनि तैबै माय आं तैनो तै माबो मालांलि आइसि कारण नरनि ब्रेन ओमहायनि बागैनो नरनि बोखा ओमहायनि बागैनो नरनो केबो रिंगिया आइसि ओमहाय जागारावबो तेवैसो साफिनाय जारा बुबाग्रानि एगेन्स्ट ओमहायके पोस्ट खालाय तनाय कक साबै तनाय रक जे आसाम हास्टेबो अट टेकिं सेरेमनी बीजेपी नि आसाम चीफ मिनिस्टर नि बागै अट टेकिं सेरेमनी इंमानि पांडावो बुबाग्रा तमानि बागै थां तमानि बागै प्रदुत जियार थां तमानि बागै महाराष्ट्र थां ओमहायके क्वेश्चन खालायबै गोबां मा ससियेल मीडिया वो फुनुगै तनाय रवै तनाय पब्लिश खालाय तनाय रनो आं सावने मुसु गाइसि नेरक सिया कोनायसि बुबाग्रा सेबाबो तमानि बागै बुबाग्रानो आरो आसामो जे बीजेपी नि अट टेकिं सेरेमनी चीफ मिनिस्टर ऑफ आसाम नि बागै अट टेकिं सेरेमनी व तमानि बागै बुबाग्रानो मारिं आं सराय कबै कगनो साइखना रनायसि बुसिदि नायदि खोनादि बुबाग्रानो तमानि बागै आसाम हास्टेबो जे बीजेपी रगनि आसामनि चीफ मिनिस्टर नि अट टेकिं ओ मारिं खोनादि बुबाग्रांका त्रिपुरा राज्यनि तिप्रासा तै बनि लगेवो जो तौनि दफा तिप्रासा रक कुंथै बारा रक लगे तंगाइसि बुबाग्रान लगेवो ताबो चालगै तंगो त्रिपुरा हास्टेनो बीजेपी गवर्नमेंट सिमिया और जगह निनी एलायंस पार्टनर रंगेसी त्रिपुरा हास्टेवो त्रिपुरा नो चालगै मा तंग बीजेपी सरकार बीजेपी सिमिंके त्रिपुरा हास्टेनो चालग माया kwaisi एलायंस पार्टनर कोसी एलायंस एंगेसी चालग मा तंग त्रिपुरा नो हानि बागैसी बुबाग्रा नो आरो मारिं गाइसी किरिजाक मा तंगाइसी बुबाग्रा नो किरिजाक मा तंग त्रिपुरा नि हिंके बुबाग्रा नो किरिजाक मा तंगाइसी खोनादि काम के त्रिपुरा हास्टेन हिंके बुबाग्रा नो किरि मा तंग तमानि बागै पॉलिटिकल पावर पनंखा जे पनंखा बोनी इच्छा तै चले मे आंखा ना बुबाग्रा कारण सेंट्रल गवर्नमेंट तंग मानिबा हाइफानो त्रिपुरा बोले जदिसि पॉलिटिक्स नि कोक साबै थांनो हायो त्रिपुरा वो बुबाग्रा तंग तै मानिक सा तंग तै बुकुं कलर तंग तिप्रासा तंग तिप्रासा दि इनके बुबाग्रा बुकुं कलर दि इनके मानिक सा फिया त्रिपुरा हास्टेबो बुबाग्रानो किरजाक मा तंगनि कारण त्रिपुरासा लगे तंग त्रिपुरासा रक सि चेंज खालायनाय बमो संगठन बमो पार्टी रूल खालायनाय त्रिपुरानो केताबो बसकान 2028 नाय थांना के सिनि बुबाग्रा सारा केबो गठन खालायमिया केबो सरकार गठन खालायमिया बुबाग्रा सारा केबो रुलिंग गवर्नमेंट नो फाइमिया आइसि ओमो सराय जतो त्रिपुरानि बरक त्रिपुरा सारा बुसिवो अन्य दफानि बरक बुकुं कलग रबो सिवाइसि ते सेंट्रल गवर्नमेंट तंगनाय सेंट्रल नो चालगै तंगनाय जिनि भारत नो चालगै तंगनाय जिनि इंडिया नो चालगै तंगनाय निनि प्राइम मिनिस्टर होइते होम मिनिस्टर होइते तिनि प्रेसिडेंट होइते निनि गोबांमा राज्य गोबांमा स्टेट नि चीफ मिनिस्टर बीजेपी नि इंगै तंगनाय बरक बुसिवाइसि त्रिपुरा नो बाइंखे सेबा रूल खायमानाय सेबा तंके रूल खायमानाय ओमो सिवाइसि चेरि नाय जायसि थांनाय 17 तारिख आफ्रोनो तिति एडिशन इलेक्शन पाइखाइसि 2021 ओनली 18 सीट माव 2021 नि सेकांगो कोनो पार्टी आसाया खोइसि त्रिपुरा मथा बुबाग्रानि फिया 2021 आसाले हा 2021 नो एडिसी गवर्नमेंट फॉर्म खाइपेले 18 जना एमडीसी बाय ते 2026 24 ता सीट मावाइसि 24 जन का वाइस एमडीसी वान सगिनाय दि अरन पावरफुल निनि लीडर सिनिंग जागाइसि बुबाग्रानो हानि बागैनो बुबाग्रानो त्रिपुरा राज्यवो किरिजागै बुबाग्रानो जे कुनो जायगा रिंगै लगे मातैयो बुसिका अरन नांनु नाया हायनो स्टोरी रलाइबो पोस्ट खालायलाइबो हाय सगो कक सालायो अमहाय माने गाजे चुगियाइसि निराव हाय पेटुआ नेता निराव हाय तला लेवल नि नेता रो जेसे सुइफानो मोनसे खायमिया मोनसे चुग्रो मायाइसि हानि बागैनो ताबो बसकां 2028 विधानसभा इलेक्शन अपनो विदाउट बुबाग्रा विदाउट त्रिपुरासा उ त्रिपुरावो निनि रूलिंग गवर्नमेंट फाइबि मायाइसि बुबाग्रा गरे इंके त्रिपुरासा गरे इंके उ राज्य उ त्रिपुरा राज्य चिकनसा राज्यवो रूलिंग गवर्नमेंट फाइमिया बीजेपी हानि बागैनो बुबाग्रानो बायमानाव 100% अमो कोखाइसि आं सावो जरा बुबाग्रानि एगेन्स्ट अमो हे कोक सानाय आसाम हास्टेव बुबाग्रा सकमा बाय आसाम हास्टेव बुबाग्रा थांमा बायसि अमहाय
kok salai wingke niro bubagra no siniya ko kalai waisi sebabu bubagra niro si siniya ko aisi and salcha omo haike petwa neta BJP CPM ni petwa neta rok niro omo hai kok simani salcha siningnai bubagra sebabu niro siningnai haisi niro tabo kisisa bubagra Assam haste o je Assam ni Chief Minister or taking ceremony BJP government ni aro kisa nukjagui mabaisi sui haike bok ngai nirok siningnai bubagra no sebabu Maharashtra sebabu bubagra sebabu product nirok siningnai si bwskang ni 2028 ni Bidhan Sabha o ke bubagra ni power phunukjangnai teibo 2021 ni power phunukjangha 2026 ni power phunukjangha 2028 o taibo power phunukjangnai apro naidiaisi boni power কোনো দিন বুবাগ্রানো ইগনোর খাইমে আইসি বিজেপি গভর্নমেন্ট সেন্ট্রাল গভর্নমেন্ট जैसे पार्टी कतर सेंट्रल नि पार्टी कतर फांगथों बा इंडिया नि पार्टी कतर फांगथों हापानो बुबाग्रानो इगनोर खाइमे